जोंसार मुसाहारिनि न'आव फैदों दा ओमफ्राय नै गेट खबर लाफैदों गोबाव जाबायमोन नालाय ओमफ्राय मानसिसो दंना गैयाथाय एसे हाबैनि आं बे बुंनायखौ खोनानानै बिराद दुखु मोनदों आरोखि आं मा होनदों फेरेंगा माबा एवेलबि मानसिसो बियो फिसौजोखौ गोसोखांगोना गोसोखाङा नोंलाय गोसोखां मालाय जेनेबा जोंखौनो सैथाराब्ला माथो होनबावनो जोंना लुगैनायाथ' आंनो बे बिसारखौनो लुगैदोंमोन सिगाङाव जा होनदों बेखौनो दा बेखौबोथ' गनाय जेबो गनायनाया गैया सोरखारा आरो दाख्लि बावैसो नैबे माबायाव गियानिपुराव नोंसिनि नांजाबनायानो होनजायोना मुंख्लं जालांदों बाहाय फेरेंगा सारा फैनानै बुंलांदों आं बे बुंनायखौ खोनानानै बिराद दुखु मोनदों आरोखि आं मा होनदों फेरेंगा माबा एवेलबि मानसिसो बियो होननानै बुंलांनायाव आं खोनानानै दुखु मोनदों आरोखि बिनि सिगां सानसे सिगां जों थांग्रोनाय जादों आरोखि बै माबाया दावराव देख्रेब सारा नुवाखै होननानै आंखौ लांफादोंमोन आरोखि बाहायबो थरख' जालायलायदों आरोखि बे दावराव सारजोंनो एसे खाथिनि मानसिमोन नामा बिसोर आंबो सिनाया ओमफ्राय जों फैफिनबाय आरोखि ओमफ्राय अखानायै फेरेंगाया फैबाय दा बाहाय माने आंखौ थांफानायनि बेनो लाबोदों मादों नंनानैसो बुंखो ना माखो बिदि साननानै थाबाय थादों आरोखि आङो रायलायफिननाय जायाखै नों बे नोंनि फिसालाखौ जे दा फेरेंगा इउएलबि होननानै बुंबाय थादों बेखौ नों रायलायफिननाय जायाखै नामा आदैया आंथ' बे फेरेंगाजों दासिमबो फंसेबो रायलायखायाखै आं रायलायनाया जेबो रायलायाखै बिनि न'आवबो थाङाखै आं आगोलावनो दुखु मोननानै थादों बिनि राव बुंलांनायखौ थैनाय समाव अनेक मानसिया खिन्थादोंमोन जाय दाय मावदों बियो थैखागोन आंहा मा दरखार दं होनलांनानै बुंनायावनो आं दुखु मोनदों बे रावखौ सोर बुङा बेखौ फेरेंगाया डाइरेक्ट होनलांदों बे जोंनि जोंसार थैनाय समावनो बियो इउएलबिनि मानसि होननानै माबाफोर फोरमान होनो हागोन नामा नोंसोर दा बेखौनोथ' आं सिन्था थाबाय थादों रायजो राजानावबो सोंफैनो हागौमोन बियो फैयालासिनो माने आन्दालन बाथ्रा बुंबाय थायो इउएलबि होननानै आं बाहाय दुखु मोनदों आरोखि दाख्लि निउस नायनायावबो एसे नुनानै दा आदैनि बिहामजोआ फैगोन ना फैयाखै बेखौ थांजेननायनिफ्रायनो खेबसेबो फैखायाखै खबर सबर लाफैयाखै खबरबो लाया जेबो लाखाया मानसियानो फन सन हराखै मालाबाफोर हरा आं खेबसे हरदोंमोन बे गुवाहाटियाव थांनानै फैबानो बै जौनाव बिफाबो दंमोन ना ओमफ्राय उकिलफ्रा होनहरदोंमोन नालाय बायसान्सनि नोंहामजोखौबो रायज्लायनानै दोनहरखा बोरैबा हाजिर जाफैनायफ्राव नांनो हागौ होनना बुंनायखाय फन हरदोंमोन बिहामजोनोबो हरबाय बिफानोबो हरबाय बिदानोबो हरदोंमोन रावबो थिखायाखै फना रिंदोंमोन आरो ओंखायनो बेबो मा गाज्रि मोनथायखो होननानै बेनिफ्राय आंबो दा फन हरा आरो नम्बराबो मालाय गोदान लाजोब्बाय फिसौजोखौ गोसोखांगोना गोसोखाङा नोंलाय गोसोखां मालाय जेनेबा जोंखौनो सैथाराब्ला माथो होनबावनो जोंनो देखायफैयाबालाय केसाथ' दा जों दाख्लै गुवाहाटियाव थांदोंमोन 14 थारिखआव दा बाहाय हाइकर्टआवथ' जेबो गैया जाहैबाय दा हिउमेन राइट्सआवसो थांदों जोङो दा बाहाय थांनायाव बे सेरफांगुरिनि असियाबो थांनांदों आरोखि हाजिर जाहैदों ओमफ्राय दा नों बे जाथाय जाबा दंना गैयामोन होननानै असिखौ सेरदों आरोखि ओमफ्राय आं गैया होनना बुंदों दा सोर दं होननायाव हुसेन दं होनना बुंदों आरोखि हुसेनासो मिथिगौ आइसिया आं गैयामोन दा बिदिबा बै मासाव फैनांगोन होनना बुंबाय आरो बे मासआ मा मास होनोमोनलाय आगस्ट माबा सेप्तेम्बर बै मासाव फैया आरो 26 थारिखआव अक्ट'बरनि 26 थारिखआव थांफिनबावनांगोन जोंखौ फैनांला होनबाय दा बै एडिनेल एसपिजों ओमफ्राय बै सेरफांगुरिनि हुसेनजों बिसोर हाजिर जाहैनांगौ आरो हिउमेन राइट्सआव दाथ' थांलाय फैलाय खालामनाय नोंस्राबो खस्थ' जायो सोरबाफोर आखाइ गोलावफोर गेदेर गोलावफोर फैथाराखै नामा खनसेबो रावबो गैया बेबायदि सरकारनिफ्राय दासिमबो
जेबो गैया दा जेबो मोनाखैबो ओमफ्राय बिदिनो क'क्राझारनि हाइकर्टनाबोथ' जेबो माबायानो दा स्टेक हरो उकिला खिन्थाहरबाय जेबो माबाखौनो थिखोआ आरोखि दा लेखाखौनो बारनानै टाइम बारनानैल' थिखोयो होननानै मैयासो फन हरदोंमोन आं उकिलनो